खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आंनि हा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबाव दं। एबसुआ जोहोलाव बालिराम बर'नि 30थि मुंख्लं सान फालिदों। मिडल इस्टनि दावहाया आसामनि साहायाव गोहोम गोग्लैदों। इउपिपिएलआ तामुलपुराव फोसावदिंनायखौ गोख्रों खालामदों। गिबि मन्थ्रिया बिसायख'थिनि सिगांनो रिजाल्ट फोसावबाय। बिसायख'थिनि डिउटि समाव लामा जाब्रबथायजों सोरखारि मावथिनि जिउ खहा। फारा न'निफ्राय पुलिसआ ड्राग्स बोखांदों। बिसायख'थिनि सिगां जनायाव दाङाबाजिनि दुंहाव थासारि। दानिया फैदो आबुं रादाबाव। दिनै जोहोलाव बालिराम बर'नि 30थि मुंख्लं सान। दुलाराय बर' फरायसा आफादा सुंद'यै एबसुआ दिनै जोहोलाव बालिराम बर'नि 30थि मुंख्लं सान फालिदों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मदद होनायाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोहोलाव बालिराम बर'नि 30थि मुंख्लं सान फालिदों। उदालगुरि जिल्ला बेन्दोंआव थानाय हरिसिंगानि देउलगुरि कसपारायाव थानाय जोहोलाव बालिराम बर'नि मुंख्लं खाम्फायाव दिनै 30थि मुंख्लं सान फालिदों। थिखानाय हाबाफारि बायदियै दिनै फुङाव गोथार आर'जखौ जागायनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलाखौ उरायहोयो बिबान आजावथ'नाय आफादगिरि खोरोमदाव औवारिया। बेनि उनाव मुंख्लं जोहोलाव बालिराम बर'नि मुसुखायाव बिबार बावजेनो मुंख्लंनिनो बिबोनां सोगोमदाव बसुमतारिया। मख'नो गोनांदि बर' हारियाव जों गावजों गाव अनलायनायनि गेजेरजों माहारिबादखौ लानानै खौसेयै जौगानाय फारसे दावगानांगौ होननानै बिबान लाथ'नाय आफादगिरि खोरोमदाव औवारिया गावनि बिबुंथियाव बुङो। बबेखानि बर' हारिनि गेदेर सिमां आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायखौ जाफुंहोनो थाखाय बर' हारिनि गेजेराव माहारिबादा अरायबो थाबाय थानांगोन होननानैबो खोरोमदाव औवारिया बुंदों। बुहुमनाङैनो मुंदांखा आसामनि साहा, नाथाय मिडल इस्टनि दावहाया सोमावग्लुंदों आसामनि साहा दारिमिनखौ। मिडल इस्टनि दावहाया गाज्रि गोहोम गोग्लैनो थांगासिनो आसामनि साहा दारिमिनाव। मानोना आसामनि 50% साहाखौ इरानजों लोगोसे मिडल इस्टनि हादरफोराव दैथायहरनाय जायो। आसामाव 100 मिलियन केजिसो साहाफोरखौ मिडल इस्टआव दैथायहरो। बेनि गेजेरावनो इजराइल, आमेरिका आरो इराननि दावहाया खर' हमहोदों आसामनि साहा दारिमिनगिरिफोरखौ। बे दावहाया थाबैनो जोबोब्लासो आसामनि साहा दारिमिना रेहाय मोनगोन। दैथायहरजोबनो हायै साहा थालाङोब्ला साहानि बेसेनाबो खमायगोन। जाउनाव साहा दारिमिना गेदेर खहाबो मोगा-मोगि जानांगोन। गुबुन फारसे थांनाय माखासे साननिफ्रायनो रायजोआ जे अखा हानायनि जुनै आसामनि साहानि गुनआ खमायदों। खरान बोथोरनि उनाव अखा हानाया साहा आबादारिफोरनि थाखाय गाहामब्लाबो साहा दिहुनथायाव गुनखौ खमायदों। 2022 मायथाइनि आसाम बिधान सभानि बिसायख'थि साना खाथिनिफ्राय खाथिसिनाव सफैनाय लोगो लोगो रायजोनि गासैबो बियाबावनो राजखान्थि हान्जाफोरा गोख्रोङै फोसावदिंगासिनो। बेबायदिनो इउपिपिएल दोलोआबो 43 नं तामुलपुर बिधान सभा बियाबाव राजखान्थियारि हाबाफारि आरो बिसायख'थि फोसावदिंनायखौ गोख्रों खालामदों। मिथिनो हानाय बायदिब्ला आसाम सोरखारनि केबिनेट मन्थ्रि उरखाव गोरा ब्रह्मआ इउपिपिएल दोलोनि आफादगिरि, रायजो सभानि एमपि आरो तामुलपुर बिधान सभा बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि प्रमद बर'नि जानानै पुब दारखुसियाव बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लायो। प्रमद बर'नि बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव मन्थ्रि उरखाव गोरा ब्रह्मआ 2021 मायथाइयाव तामुलपुर जिल्ला दाफुंनायनि उननिफ्रायनो मावनो लानाय गोबां जौगाखांनाय हाबाफारिफोरनि सायाव नोजोर होयो। जेराव पाग्लादिया, माटंगा आरो बाल्टी दैमाफोराव गोबां दालां लुफुंनायजों लोगोसे गंसे मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालि गायसननायखौबो गावनि बिबुंथियाव रायखाङो। बबेखानि बेफोर गासैबो जौगाखांनाया गासैबो प्रमद बर'नि दैदेननायाव जाफुंदों होननानैबो उरखाव गोरा ब्रह्मआ बुंदों। उरखाव गोरा ब्रह्मआ बेखौबो बुङो दि सिगांनि बिसायख'थिफोरनि उल्थायै बे बाराव इउपिपिएल दोलोआ रावजोंबो गोरोबथा गैयालासे उदाङै बिसायख'थि गेलेगोन। इउपिपिएल दोलोआ बिटिआरनि मोन 15 बियाबनि गेजेराव 7 निफ्राय 8 मासि देरहागोन। मन्थ्रि ब्रह्मआ समाजाव गोजोन आरो हारियारि गोरोबलायनाय लाखिनायनि गोनांथिखौ नोजोर होनानै हारि धोरोम बासियालासे सिखाव खावनाय आरो लुथिनाय बायदि जाथायफोरखौ जयै होबथानो थाखायबो रायजोफोरखौ खावलायो। बे हाबाफारियाव इउपिपिएल दोलोनि गोबां सा दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। बिसायख'थिनि सिगांनो जानो गोनां आसाम बिधान सभानि बिसायख'थिनि रिजाल्ट फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बबे मोनसे दोलोआ बेसेबां मासि देरहानो हागोन बेखौ फोरमायदों गिबि मन्थ्रिया। बिजेपि मित्र ज'टआ बेसेबां मासि देरहागोन, कंग्रेस, एआइइउडिएफ, रायजोर दल, आसाम जातीय परिषदआ बेसेबां मासि देरहागोन गासैखौबो बुंदों गिबि मन्थ्रिया। मख'नो गोनांदि 2022 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थिया फैगौ 9 एप्रिलाव खुंजागोन। बेनि सिगांनो सोर बेसेबां मासि देरहागोन बेनि रिजाल्टखौ फोसावदों गिबि मन्थ्रिया। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बायदिब्ला बिजेपि मित्र ज'ट एबा एनडिएआ 90 निबो बांसिन मासि देरहानो हागोन। कंग्रेसआ देरहागोन 15 निफ्राय 17 मासि, एआइइउडिएफआ मोनगोन 5 निफ्राय 6 मासि, रायजोर दलआ मोनसे मासि मोनगोन।
नाथाय लुरेनज्योति गगৈ दैदेननाय असम जातीय परिषदआ देग्लायबो मोनसेबो मासि देरहानाय नङा होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। बबेखानि अंखं आसामाव कंग्रेसआ जोबस्रांगोन बांलादेशी मियाफोराबो कंग्रेसनो भट होनो गियो। देग्लायनि बिसायख'थियाव कंग्रेसआ आसामनि जारिमिनाव खमसिनथार मासि देरहागोन होननानैबो गिबि मन्थ्रिया दाबि खालामदों। धुबरी जिल्लायाव समबार फुंनि समाव बिसायख'थि डिउटियाव गोग्लैनाय सासे सोरखारि मावथिआ गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों जिउ गोमायो आरो गुबुन 3 सुबुङा गोब्राबै जोखोम जायो। बे जाथाया माहारियारि राजा लामा 17 साखाथियाव थानाय गौरीपुरनि मटियाबागआव जादों। रिपर्ट बादिब्ला बिसायख'थिनि मुवा बेसाद लानानै थांनाय गंसे गारिया मोगा-मोगि गंसे ट्राकजों सौग्रावनानै जाथाया सोमजिदों। जाब्रबथायजों सोमोन्दो थानाय गारिया गुवाहाटीनिफ्राय धुबरीसिम बिसायख'थिजों सोमोन्दो गोनां मुवा बेसादफोरखौ लानानै थांगासिनो दंमोन। थैनाय सुबुंखौ सापर सार्कल अफिसनि सासे सिनियर एसिस्टेन्ट आरो सापरग्राम तुलसीबिलनि थागिरि रमिअ घोष होननानै सिनायथिनाय जादों। ट्राकजों गोब्राबै सौग्रावलायनायनि जाहोनाव बियो जाथायसालियावनो जिउ गोमादोंमोन। जोखोम जानाय सुबुंफोरनि गेजेराव सापरनि सार्कल अफिसार शशि भूषण राजकुवरजों लोगोसे 2 दं। गोब्राबै जोखोम जानाय 3 सोद्रोमाफोरखौ दासान्दि धुबरी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दं। जाथाय जानायनि दसे उनावनो गौरीपुर पुलिसआ जाब्रबथाय जानाय जायगायाव सौहैना जायगाखौ रैखाथि होयो आरो जाब्रबथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायो। फेग्रा मुवानि बेरेखा अपारेशनाव गुवाहाटीआव थानाय भगदत्तपुर आउटपस्टनि पुलिसआ कहिलिपारानि बेन्दोंआव थानाय दक्षिण गावनि गंसे भारा न'आव सिग्रोमना गोबां बिबांनि हिर'इनखौ बोखांनो हायो। बे सिग्रोमनायखौ गासैबो आयेनारि नेमखान्थिनि गेजेरजों आरो जायगानि उदां साखिफोरनि नुजाथिनायाव खालामनाय जादोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला अपारेशननि समाव बिबानगिरिफ्रा हिर'इनजों बुंफबनाय गं 33 प्लास्टिकनि कन्टेनार जब्द खालामनो हायो। बेनि अनगायैबो न'निफ्राय गं 14 लांदां कन्टेनार, गं 6 मबाइल फन आरो नोगोद 68,574 रांखौबो बोखांनो हादों। पुलिसआ बे जाथायजों लोब्बा थानाय राजु आली आरो अनवार आली मुंनि 2 बिदा-फंबायखौ हमनो हायो। बिसोर सानैखौबो नगाव जिल्लानि नगाव सदर पुलिस थानानि सिङाव थानाय सिभिल गेट ओनसोलनि थागिरि होनना मिथिनो मोन्दों। अजद होनाय बायदिब्ला दायनिगिरिफोरा गोबाव समनिफ्रायनो भारानि न'आव थाबोगासिनो दं आरो बे जायगानिफ्राय ड्राग्स फालांगिरि खालामनाय खामानिया लोब्बा दंमोन। बे समाव पुलिसआ नेमखान्थि बायदियै बोखांनो हानाय गासैबो मुवाफोरखौ जब्द खालामनानै आरोबाव आयेननि राहा लानाय जाबाय। बिसायख'थि खाथि सफैनाय लोगो लोगो कंग्रेस मावथि आरो मददगिरिफोरखौ नोजोर होनानै हिंसायारि जाथाय जानायनि उनाव जनाय बियाबाव दुंहाव थासारि सोमजिदों। खौरां मोननाय बादिब्ला माखासे दुथां सुबुंफोरा कंग्रेसनि बिजाथि राजु कुमार मेडकरनि सासे सोमोन्दोनि सोद्रोमाखौ गारिजों फुख्रेमनो नाजादोंमोन। 515 नं माहारियारि राजा लामायाव बिजाथिनि न'नि साखाथियाव जानाय बे गासै जाथायखौ न'नि सीसीटीवीआव सेबखांनायखौ नुनो मोन्दों। खाफाल मोजांदि जिउ खहा जानायनिफ्राय मानसिया एसेयावनो बारग'नो हायो। बेराफारसेथिं एखे मोनानि समाव सिनाय मोनै सुबुंफोरा थेलामाव सासे गागि कंग्रेस मावथि प्रभात पेगुनि न'आव खाबु लाना गाग्लोबहैनाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाथायनि खौरां मोननाय बादिब्ला प्रभातनि न'आव अन्थाइ खुबैदों जायनि जाहोनाव गोबां सम्पथिफ्रा खहा जादोंमोन। बेनि अनगायैबो जनायनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय बुफाय-बुसि खालामनाय जाथायनिबो खौरां मोननो हादों। बेनिनो थेलाम आरो बाहिर जनायाव थानाय कंग्रेसनि गंनै बिसायख'थि मावख'खौ गाज्रि आखुनि सुबुंफोरा बुफाय-बुसि खालामनानै खहा खालामनायनि होननानै अजद होदों। बे जाथायजों गोहोम गोग्लैनाय सुबुंफोरा दाबि खालामनाय बादिब्ला बे गाग्लोबनायनि आन्दोआव बिजेपि दोलोनि बिजाथि भुबन पेगुनि मददगिरिफोरनि आखाइ दं। नाथाय दासिम बे दाबिफोरनि सायाव जेबो मावख'आरि फोरमान जायाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।